गिबियावनो आर'नाइ रादाबनाव निमाहा बिनाय थायो माने आर'नाइ रादाबनिफ्रायसो बे माने क्लिपखौ ससे बोखांनानै आंनि भिडिअ'आव होनाय जादों लोगोफोर आरो आं आर'नाइ रादाबनि अनारखौबो निमाहा बिनाय थाखाबाय लोगोफोर गिबियावनो आंनि RM मोसाहारि चेनेलाव नोंसोरखौ गासिखौबो बरायना लालायबाय लोगोफोर दिनै गोनांथार खोथा सावरायगोन लोगोफोर मानोना जों माबा नङा माबा मोनसेथ' गोमानानै लानाय बायदि मोनदों माने खोमानानै लाबाय बायदि सानबाय थायो जों गावखौनो गाव हमदांनो हाया लोगोफोर मानोना आं बेलेग जायगायावसो जार्निं खालामदों ओंखायनो आङो बे समावनो भिडिअ लानो सानदों बेबायदिबा लोगोफोर नायनानै लाबाय थादो जोंना बिथां बिक्रम दैमारि सारा मा बुंदों बिनि बागै नोंसोरो खोनासंनानै नोंसोरनो माने नायनानै लादो जों माबायदि अलखदाव दं आरो माबायदि जोंखौ खालामगासिनो बेलेग हारिया बेबायदिबा नोंसोरो नायबाय थादो लोगोफोर आंबो नैहाय नायगोन माने नोंसोरो नैबे स्क्रिनाव नायनानै लादो लोगोफोर नोंथांमोनखौ लानानै आरोबाव फिन राजनीतिक गेम गेलेनो हागोन जिखि जाया पार्टियानो 100आनो होन 20आनो होन बर' साहित्य सभायानो होन BPFआनो होन UPPआनो होन जिखि जाया प्रग्रामाव नोंथांमोना थांनो नोंथांनि फरायनायखौ नोंथाङा कन्टिनिउ खालाम नोंथांनि माइनाव आंनि माइन नोंथांनि माइनाव हरसे खावनायनि माइन लाबोथ'नाङा रायजोआ होस्रिखौ नोंखौ मिटिंआव थांनो लिंदोंब्ला नोंनि बिफा मिटिंआव नोंखौ दिनै साइकेल मारिनो लिंदोंबा मटर साइकेल सानानै दिनै जुदि दरा होनायबा नोंथाङा थांनाङा नोंथाङा फराय नोंनि बिब' नोंनि बिदा नोंनि बिमा बिफाखौ थिन' नोंथांमोनखौ लानानै आरोबाव राजनीति गेम गेलेनो हागोन खोनासं फंबाय बिनानाव स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय नै नोंथांमोना बेखौ नाय मोनसेबो बर' पस्ट गैया बिनि अबस्थाया मा जादों आरो नोंथांमोननो नैबेखौ साननैसोनि उनाव जेब्ला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिजाल्ट ओंखारगोन कलेज आं गावनो थाबायनानै बे लेटारखौ नोंथांमोननो नोंथांमोना गोसोखौ थिग खालामना ला रावजोंबो बुरखायजानो नाङा नोंथांमोना फरायनायाव गोसो बेनो बास जोङो नायगोन रायजो राजाया मा रेसुलिनि थाखाय मोनसे पस्टनि थाखाय आं दिनै होबाय माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै आंखौ निमाहा खालामदो गोजोन्थों लोगोफोर नोंसोरो नायबाय जानो हाखागौ माने बिक्रम दैमारि बिथांनि बुंनाय रावफोरखौ माने जों माने बेसेबां अलंखराव दंना लोगोफोर रावबो बुजिनो रोङा मानोना जोंखौ बेलेग हारिफ्रा माने सानसेनि उनाव सानसेनि उनाव सानसे माने नाख्रेबगासिनो माने जोंनो सोब बिथिङाव माने साख्रि बाख्रिनि बिथिङावबो माने जोंखौ सुबिदा होआ माने जों बुंनो हायो माने बेखौ नायनानै मानोना जोंनि आखाइखौ माने सानसेनि उनाव सानसे माने सिफायना दोनदों होननानै बुंनोबाबो माने बियो गोरोन्थि जानाय नङा लोगोफोर मानोना जोंखौ माने बेलेग हारिया ओरैबायदि नाख्रेबो ओरैबायदि माने नासयगासिनो मानोना जों बेबायदि जाबाय थायोबा माने सानसे समाव जों गावनि आथिङावबो गसंनो हानाय केपासिटि थानाय नङा लोगोफोर ओंखायनो मानोना बेफोरबायदिफोरखौ नुयोबा जों दुखु मोननानैलाय आरो माथो जों बुंनो हानो आजिखालि जुगाव रावखौबो जेबो बुंनो हायि बायदि जालांबाय लोगोफोर मानोना जोंनि नामावसो बिटिआर होननाय बायदि जाहैलांबाय माने लोगोफोर जोंखौ माने ओरैबायदि माने नासयोना बेलेग हारिया बुंनोनो रोंला लोगोफोर दुखु मोनो बेफोरखौ नुयोबा गोसोआव गाबखांनाय मोनो जों सानो होमबाबो
सानसे समाव जोंनि साननायफ्रा जाफुंगोन नामाबो सानो लोगोफोर। बेफोरखौ गोसोफ्राव दाद खालामो। होमबाबो जों गोसोफ्राव दुखु मोननानै थायाबाबो जों रावखौबो जे बुंनोबो हायै बायदि जालाङो लोगोफोर। सोरबा बायदिया बुंनो सानबाबो बेफोरबायदिखौबो मानोना आजिखालि जुगाव सोरखौबा गाज्रि होनोबाबो माने केस कुस होलायलायो, मानोना एसेयावनो दाय गोनां जायो लोगोफोर। ओंखायनो जों रावखौबो जे बुंनो हाया जायो। आरो बेल' नङा लोगोफोर, नायलांबाय था नोंसोरो जोंनि बड'लेण्डआव माबायदि जानो थांगासिनो। जोंखौ बेलेग हारिफ्रा माबायदि नासयगासिनो, सिखावनो मानो गुन्दानो, आरो अबावबा थांनायफ्रावबो मानोना सानफ्रामबो जोंनि बर' फिसाफ्रा थैबाय थानायल' नुयो। ओंखायनो हाजासे माने सांग्रां जा। आरो सिखावनो दाखाथिनो बांसिनसो जालांबाय जोंनि बिटिआराव। मानोना सिगां बिदिबो गैबावामोन, गैयामोन, दासो बांसिन बिदिबो जालांबाय लोगोफोर। मा जानो थांखो रावबो हमनोनो रोंला लोगोफोर। बेबायदिबा आं भिडिअ'खौ दोनथ'नांसिगोन लोगोफोर। मानोना बारा गोलाव भिडिअ' जाबाबो नायनो मोजां मोना लोगोफोर। आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामना हो। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। भिडिअ'खौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर।